हेलौ गाइसमोन ओमफ्राय आं दा नै बेसर बारियाव दसे बेरायफैदों ना गाइसमोन माबायदि जादों माबायदि जायाखै ओमफ्राय आं दसे बेरायफैबाय गोबाव जाबायमोन गाइसमोन ओमफ्राय नै दा बेसर थिलियाव आं एसे माबायदि जाखो गाइसमोन नोंथांमोननो देखायलांनो नाजागासिनो आङो गाइसमोन नोंथांमोनहा नायलांदो बिदिबा मा होनो गाइसमोन चालौ नै फिथाइया देन्जार मोजां जादोंमोन जानाया नै गाइसमोन गासिबो नै बा नै जा गुवारखा नै 8 बिगा दं बाहाय नै गाइसमोन नै बिदिनोसो बारोना गासिबो नै फिथाइया बा देन्जार गोजाखा नै गाइसमोन मोनहांबाय नै खावसे मोनहांबाय नै बिराद उफुद्रुक गाइसमोन फैयो गाइसमोन ओंखायनो बिराद नायफैबाय थानांगौ नै बिराद जाखाबाय नै रोमै नुजोबखायो नै बा गाइसमोन हाबा बेसरजोब नै माखाय नै फिथाइया नै गाइसमोन नै हिट जाखाबाय नै गाइसमोन बा हिटखा नै नोरै बेरा दंमोन नै नोरै बेरा होजोबदोंमोन बे बेटारिखौनो साफा सोरबा खावना लांजोब्बाय नै मोनायाव खावना लांजोबदों गाइसमोन गासिबो नै बेखौ नै बाहाय एकदम जा गोलावमोन आरोना मुसारिया खावना लांजोब्बाय नै ओमफ्राय नै दा नै बियो नै बे मुसारि गैयैखाय नै दा नै गाइसमोन नै साफा मोसौ गाग्लिलाजोब्बाय नै गेजेर बा नायलाय मोसौ गाग्लिलाजोब्बाय साफा नै मोसौ बा सोर मोसौआ ओरैबादि गाग्लिजोबदोंना गाइसमोन नै बा उल्थां फाल्थां जोब नै गाइसमोन गासिबो फा नै मोसौ गाग्लिलाजोब्बाय नै खावसे मोनहांबाय नै दा नै दख्ला दाख्ला मोनहांलाजोब्बाय गाइसमोन गासिबो नै सोरगिदिं नै बाहाय गासै 1 बिगा दं गाइसमोन बाहाय बा देन्जार फिथाइ नै बिलाइ नै मोनहांलाजोब्बाय नै बिलाइ नै बिराद खानो गाइसमोन बा नै हिट जादोंमोनलै नै गाइसमोन वाव गोगोम गुवारखा नै बिराद नै गासिबो बेसरजों बियो गाइसमोन गासिबो नै फुजासिगोन बारा गोबाव गैला आदा माससोजोंनो फुजासिगोन गाइसमोन बियो नै फिथाइया नै वाव हिट जाखादों नै फिथाइया गाइसमोन नंखाय सानगोन नै गाइसमोन गासिबो नै फिथाइया बा नै बिदि जाजोबदों नै गासिबो नै फिथाइया फाग्ला बायदि फिथाइखा नै गाइसमोन बा नै दाबो बबावबा बिबारानो नै दंबावो बिबार गाराखै दाबो नै गाइसमोन माखासे नै एसे आगा फागा खुबैनाय जायोना गाइसमोन ओंखायनो माखासे माबाबाय माखासे माबागासिनो दासो नै गाइसमोन बा एन्जर गुदुंबो दंलायो नै गाइसमोन बा देनां बेखौथ' फुबा मोनखागोन गाइसमोन वाव नै साफा मोसौ गाग्लिलाजोब्बाय नै फा नै नायलाय मोसौ बेरा होदिंनाया गैयाना फाग्लासो वाव नै गोथां नुजोबखायो नै बिसोर देन्जार जाखादों जानाया हले बा नै सोरगिदिं गाइसमोन माथो उफाय ना गाइसमोन बिदिखौनो मावनानै जायाबा दानि जुगावथ' साख्रि बाख्रिबो मोनखाला बारा गाइसमोन साख्रि बाख्रि नागिरबाबो बिराद खस्थ'सै दानि जुगाव नै खावसे मोनबाय नै गाइसमोन बिलाइ नै मोनहांजोब्बाय नै खावसे बिदिनो बारा जायाखै आरोना बे खन्द'आव गाइसमोन सिगाङाव फाथो खुबैनायाव एसे बाहाय फाथो सोमदोंमोन ना बाहाय दा बारा मोजां जायाखै नै गाइसमोन नै बिलाइ नै मोख्रे जोबसै बे खन्द'आव गेसेंथार नै मोनगोरबायबो आरोना बे खन्द'आव गाइसमोन बा रोमै नुहुरलायखायोलै नै हरै देन्जार दंबावोसो गाइसमोन नै बा खेथि बिदिनो आबादफोर मावबायबाबो बिराद मोसौनि थाखायनो बिराद प्रब्लेम जायोना दुब्लि बारि गेजेराव ना माथो होनबावनो ना गाइसमोन गासिबो दुब्लि मोसौफोरखौबो एसे माबानांगौ ना खायाबा बेजोंनो जों बे मोसौजोंनो आबाद मावनानै जानांगौ ना आरो बे मोसौनि खियानो हासार जायोना बेनि थाखायनो बे मोसौनि खि गैयाबानो जायाना मैगं थाइगं जिखुनु आबाद मावनायफ्रानो जायाना गाइसमोन नै गासिबो नै बिसोरजों हिट ना गाइसमोन नै सोरगिदिं देखायजोब्बाय आं नै बेसरजों जा गुवारखा दंलाय बेखौ फुनांगौ बा मारा होनांगौ सिदोम नै नुसिनबाय नै सोरगिदिं माबाय नै